नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय जों दा दावालि होननाय जायगायाव दङ बेनिफ्राय बेयाव खाथियावनो मोनसे पिकनिक प्लेस दङ आरोना सेसापानि होननाय जायगा दावालिनिफ्राय जों थांनो नागिरदों दिनै सेकेन्ड नाइट जों आदा अनारु आमफुलि आब' बड'लेण्डा आं आगै सिंगा थांसै आरोना बेरायना फैनोसै दिनै सेकेन्ड नाइट बेवहाय ओरैनो थास्लायस्लाय थांना फैनोसै आरो जों मोनसे रुमावनो ज' गोलैदों नालाय ज' बेरायहैना फैनोसै थ' आं जा हायो नोंथांमोना देखायलांनोसै आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों नायलांबाय थादो दाना थांनोसै जों बेयावनो थादों आरो रेडि जाबाय आब'मोनखौ नेदों जों रेडि जाखाबाय ओइ खाथियाव दाउ फार्म दङ बेयावहाय जों दा थांबाय थानोसै बे दावालि होननाय गामि ओमफ्राय हाजो खाथिथार हाजो एरियानो बेखौनो नायनोसै जों जों दा दावालियाव दङ थांगासिनो दं पिकनिक प्लेस नायनो बाट आंनि भिडिअ आपल'ड होनाया लेट जागोन नेक्स्ट जोंना बे पिकनिक साननै ना गाबोन सानसेखौ सबनिया गपुराव दङ गपुराव लोगो मोनगोन होमबासो आपल'ड होनाय जासिगोन लेट जासिगोन जों सेसा होननाय जायगायाव फैबाय आरोना दा माने मोनसे जायगायाव थांदोंमोन जोङो सिजौसा होननाय आरो गेटसिम मोनहैबायमोन दफ्लाफोरनि जायगा आरोना ओमफ्राय थांनो हासै पास गैयाबा थांनाय जायासै नै दा जों बेयावनो फैबाय आरो बेबो मोजां जायगाया बेखौनो नायना थांसै आरो माथो खालामबावनो थिनहरजायासै मोनफैबाय जों आं भिउखौ एसे देखायलांसै बेबो मोजां जायगाया बेखौ माबा सेसा होनोनो आं मिन्थिफेरा फार्स्ट टाइम फैदों दहायनिखौ गेट पास होनायबालाय थांनो होनायमोनबा बिराद मोजांमोन जायगाया थांनो मोनासै दुखु नांबाय आरो नायदो लोगोफोर बेखौनो नायसाबदो दैया जि मोजां नायदो लोगोफोर जायगाया Oh, okay. Đây là phương tiện. Jabai जायगाया बेखिनियानो जों बेलेग जायगायाव थांबाय थाला आरोना दा जानोसै लोंनोसै रुम थांनोसै आं लागोन बाथारो मलिखायनो गोदोसो साइस दंमोन एसे उन्दैयाव बैसो जाबाय बेखौ मोनजोबनाय अमा सावना लाबाय लाइखौ साटनि बानायगोन बेखौ साटनि बानायगोन नैबे बिराद गोसोमथार नायलाय बे गोखा जागोनथ' होजानाय नङा बियो नैलाय दानो नागिरदों बियो नाय नोङो बिदि होनानै जासिगोन नै नायदो रायजोफोर सिनारिया ना नै नायदो जाबाय जाबाय होनाय मोनब्ला बिराद गोखा जागौमोन ओंखायनो आङो टेस्ट नायनानै मिन्थिबायना बेखौ लगायबा नैबे खामजोबनाय गोखा जाथारगौमोन थारमाने थावनाय होनाङालै लाबो जायफोरा लाइखौ एक्सट्रा जानो गोसो लाइ गोजा बानायबाय चाटनि लाइ सेफ्लेदों अमा सावनायजों अमा खोमा सावनाय एक्सट्राबाव सानैसो जाना जों होदो इयावनो जेबो नङा सब जाजोब्बाय जानोसै दालाय 10 थाखा इयावनो जास्ति जादों बहुत
एकशे